बे समाव मोनसे गोनां रादाब रायजोनाङै दासान्दि सोलिगासिनो दङ आसाम पुलिसाव थिसनथाइ होनायनि फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट एबा फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट जर'खायै चिरां जिल्लानि लाइमोनफोरनि थाखाय मिथिनो गोनां रादाब बङाइगाव जिल्लानि बङाइगाव पुलिस रिजार्भ फिल्डआव दिनै एबा 9 नबेम्बराव चिरां जिल्लानि लाइमोन हौवासाफोरनि देहायारि हारोंथाइ आनजाद फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट एबा फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआ जागायदोंमोन। आद्रा थानाय बिनायसाफोरा एडमिट कार्डआव थिखानाय बादियै 11, 12 आरो 13 नबेम्बराव पिएसटि एबा पिइटिआव बाहागो लानांगौमोन। नाथाय थिखानाय अक्ट'खौ फावसायनानै गुबुन अक्ट'खौ थि खालामदों बङाइगाव पुलिसआ। मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों मिथिहोदों बङाइगाव पुलिसआ। मख'नो गोनांदि 13 नबेम्बराव सिडली विधानसभा बियाबजों लोगोसे बङाइगाव विधानसभा बियाबावबो खुंजागोन उफ्रा बिसायख'थि एबा बाइ इलेक्शन। बेनि थाखायनो थिखानाय अक्ट'खौ फावसायनानै गुबुन अक्ट'खौ थि खालामदों। बेनिखायनो 11 नबेम्बरनि सोलाय 16 नबेम्बर, 12 नबेम्बरनि सोलाय 14 नबेम्बर आरो 13 नबेम्बरनि सोलाय 18 नबेम्बराव खुंजागोन पिएसटि एबा पिइटि।